एबसुआ खालारथिखानाय बादि सिविल सार्भिसेस एग्जामिनेशननि नैथि साननि स्पेशल ओरिएन्टेशन हाबाफारिखौ दिनै चिरां जिल्लायाव खुंफुंनाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी फरायसालिमानि बीरेन्द्रगिरि बसुमतारीनि नयंआव UPSC, APSC, सिविल सार्भिसेस एन्ड इन्डियान फरेस्ट सार्भिस एग्जामनि स्पेशल ओरिएन्टेशन हाबाफारिखौ लानाय जादों। मख'जाथावदि बर' हारिनि गेजेराव गोबां IAS, IPS बायदि अफिसारफोर दिहुननो हानायनि थांखिजों बे बाखनायजाथाव हाबाफारिखौ लानाय जादों होननानै एबसुनि गाहाय नेहारारि खरेन्द्र बसुमतारीया मिथिहोदों। दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियावनो गासै 159 सासे गोसो गुदुं फरायसाफोरा बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि IAS नरेन्द्र कुमार साहा, IAS इन्स्टिटिउसननि गुन गोनां सुबुंफोर, मिरु एबसुनि गाहाय नेहारारि, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दखरा एबसुनि आफादगिरि नेहारारिजों लोगोसे गोबां गोसो गुदुं फरायसाफोर बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि फोसावखानाय बायदि जे सिभिल सार्भिस आनजाद होगिरि बा गोसो थानाय फरायसाफोरनो एसे थुलुंगा होनाय नोजोर आरो थांखिखौनो लानानै बा बिथांमोननि सांग्रांथिनि बा बिथांमोननि जिखिनि एवारनेसनि जे मोनसे हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादा 25 तारिखनिफ्राय 30 तारिखसिम जे फार्स्ट फेजनि थाखाय जे सिभिल सार्भिस ओरिएन्टेशन जे प्रग्राम बेखौ खालामदों मैयानिफ्राय आरो दिनै बिनिनो नैथि सान चिरां जिल्लानिनो बिजनी कलेजाव थानाय बीरेन्द्रगिरि बसुमतारी बे मेम'रियेल बे अडिट'रियाम हलाव दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारियाव जोंनि गोबां फरायसाफोरा गोसो जानानै अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनानै बा सोरबाया अफलाइन जगाजग खालामलायनायनि गेजेरजों बेवहाय दिनै बाहागो लाफैदों। खोब माने गोजोनथाव बाथ्रा, जोङो खोब माने गोजोनदों। मैया क'क्राझारावबो मोजां बेबायदि हाबाफारि जालांबाय आरो दिनै नैबे बिजनीयावबो बेबायदि मोनसे मोजां हाबाफारिया जालांबाय। दिनैनि बे हाबाफारियावनो जोङो रिसार्च पार्सन हिसाबै जोङो चिरांनि DC मानगोनां मुस्रि नरेन्द्र साहा IAS अफिसार बिथांखौ जोङो मोननो हादों आरो बिटिआरनिनो बिटिआर गभर्नमेन्टनि सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारी जि बिथाङा चिरां जिल्लानिनो बिजनीनि आरो बिजनी दावराइबारिनि जाय बिथाङा बर' बिजों फरायनानै SS अफिसार आरो सिनियर अफिसार माने SS अफिसार बिथांखौबो जोङो दिनै रिसार्च पार्सन हिसाबै जोङो मोननो हादों आरो बे हाबाफारियाव खोब गोजोनथाव बाथ्रा मैयानिफ्राय जागायनाय 6 दिननि जेनाखि जोंनि बे सिभिल माने सार्भिस ओरिएन्टेशन जिखिनि प्रग्राम बेवहाय रिसार्च पार्सन हिसाबै दिल्लीनिफ्राय बेखन माने जि IAS निउ दिल्लीनिफ्राय बिथां जितेन्द्र कुमार बरद्वाज बिथाङा दिनै बाहागो लाफैनो हादों। थारैनो जोंनि फरायसाफोरा मोनसे मटिभेशन बा मोनसे गाइडलाइननि गेजेरजों आवगायलांबाय थानो हागोन जोंहा बेखौ मिजिंथिदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों डिटारमाइन जे जोंनि हारिनि गेजेराव सुबुं सम्पद नांगौ, जोंनो सिभिल सार्भेन्ट नांगौ, देश सालायनो हारिखौ दैदेननो बा हारिनि सम्पद हिसाबै जोङो दिनै नाजाबाय थादों। दा बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव मर बेबायदि मोनसे प्रग्राम खालामबावनो थाखाय जोङो नाजागोन बयनिबो हेफाजाबजों। दिनै बे वान डे ओरिएन्टेशन प्रग्रामा जोंनि एसपायरेन्टफोरनि थाखाय थोजासे नङा, जोङो बेखौ मिथिगौ, नाथाय बिथांमोननो जोङो बेसिक जिखिनि मोनसे इनफरमेशन बेखौ जोङो होनायनि नोजोर आरो थांखिखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंदों आरो फैबाय थानाय समाव बेखौ जोङो कचिं मोनसे महरै बा कचिं महरै नङाब्लाबो गुबुन कचिंआव जोंनि फरायसाफोरखौ स्पन्सर खालामनायनि गेजेरजों बा हेफाजाब खालामनायनि गेजेरजों जोङो बोरै माने बेबायदि लोगोसे APSC आनजादखौ होनानै SS अफिसार बा जिखिनि आसाम माने पुलिस सार्भिस बेबायदि मोननो हायो बे आरो नोजोर आरो थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मिशन मदआव खामानि मावनो जोङो ओंखारदों। बेनि थाखायनो बयनिबो मदद नांगोन, बयनिबो जोंनो हेफाजाब नांगोन, बयनिबो जोंनो क'पारेसन नांगोन आरो फरायसाफोरखौ दिनैनि दिन दिनै जोङो नुदों जे दिनैनि मार्केट, दिनै कम्पिटिशननि जुग, दिनैनि जिखिनि बिजनेस कम्पिटिशननि जुग, दिनैनि देश, दिनैनि ग्लबेल दिनैनि कम्पिटिशननि जुग, दा बेखायनो जोंनि लाइमोनफोरा मर एन्ड मर मोनसे कम्पिटिटिभ मोनसे माइन्डसेटजों आवगायलांनायनि मोनसे दिन सौफैदों। गुबुन हारिफोरनिफ्राय बोसोरफ्रोमबो IAS अफिसार बा SS अफिसार बा IPS अफिसार बा APS अफिसार बेबायदि जोङो मोननायखौ जोङो नुबाय थायो, नाथाय जोङो बर' हिसाबै जोङो एसे उन जानानै दङ। बे उन जानाया फैबाय थानाय समाव जेन जोंबो उन नङा बेबायदि बुंनो हानाय जेन
बयबो नाजालायो आङो बेखौ दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो रायजो राजाफोरखौ मिथिहोयो आरो खावलायो गोजोन्थों। नुदों मैया क'क्राझाराव बेबायदिनो जेसेबां बाहागो लादों बेबायदिनो 20%सो गुबुन माने हारिनि फरायसाफोराबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो दिनै चिरां जिल्लानि नैबे बिजनि कलेजाव जानाय हाबाफारियाव बेबायदिनो 5%सो गुबुन हारिनि माने एसपायरेन्टफोराबो बेवहाय बाहागो लाफैदों। बेवहाय जोङो जेबो बाउन्डारि बा बेवहाय जों जेबो लिमिट बेबायदि दोननाय जायाखै। जोङो गासिबोनि थाखाय अनलाइन रेजिस्ट्रेसननि थाखाय जोङो हगारनानै दोनदों। बेनि थाखाय जायफोर अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनानै माने फैनाय बिथांमोनखौ जोङो नुदों। दा बेखायनो जोङो खावलायदों मर एन्ड मर आरो बेबायदि गुबुन गुबुन माने हारिनिफ्राय बा गुबुन गुबुन कमिउनिटिनिफ्राय फैयोब्ला जोंहा बेवहाय जेबो बादा थानाय नङा। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।